गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं आसामाव गासै 523निफ्रायबो बांसिन गामिफोराव दैबाना लोमसावनायाव रोजा रोजा सुबुंफोरा गाव गावनि न'खौ नागारनानै रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो गोनां जादों। लोगोसे दैबाना लोमसावनायजों 5,842.78 हेक्टर हानि आबादाबो खहा जादों होननानै मिथिनो मोन्दों। दैबाना लोमसावनायजों माखासे दालांफोरा बायनानै दैनि दाहारजों बोहैखारलांदों आरो माखासे लामाफोरा दैबानानि जाहोनाव खुरखानानै लामाफोरखौ गाज्रि खालामबाय। माखासे गामिफोरनि फोनांजाब राहायाबो जेंनायाव गोग्लैनायनि जाहोनाव सुबुंफोरा सोमोन्दो लानो हाया जादों। आसामनि गं 9 जिल्लाफोरनि सा 34,000निबो बांसिन सुबुंफोरानो दैबाना लोमसावनायजों भुगिनांदों। भारत आरो भुटाननि बोथोर बिफाना फैनो गोनां माखासे सानफोराव आसामाव गोबां बिबांनि अखा हाबावगोन होननानै फोरमायबावदों। गोबां अखा हानायनि जाहोनाव ब्रह्मपुत्र आरो माखासे गोबां दैमाफोरनि दैयाबो बांबोगासिनो दं। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ बुंदों, भुटान सरकारनि गेजेरजों फोसावजानाय एडभाइजरिनि बायदिब्ला भुटानाव गेजेर थाखोनि अखा हानो हागौ आरो बेजों दैमाफोरनि दैया बांगोन। थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव भुटाना करिसु बान्दोनि दैखौ नसुं हादर भारतआव दैथायहरदों, जायनि जाहोनाव आसामनि सोनाबारि बाहागोआव दैनि बिबाङा बांनानै दैबाना लोमसावनाय थासारि सोमजिदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि रिपर्ट बायदिब्ला क'क्राझार, बाक्सा, बरपेटा, नलबारि, उदालगुरि, लखिमपुर, डिब्रुगड़, सनितपुर आरो दरं जिल्लायाव दैबाना लोमसावनायाव गासै सा 34,000निबो बारा सुबुंफोरनियाव गोहोम गोग्लैदों। मख'नो गोनांदि लखिमपुराव दैबाना लोमसावनायनि जाहोनाव सा 22,000 सुबुंफोरा न' गारनानै थांनो गोनां जादों। क'क्राझाराव सा 2,700 सुबुंफोरा आरो डिब्रुगड़आव सा 3,900 सुबुंफोरा दैबाना लोमसावनायजों भुगिनांदों। गुदि फोरोंथाय मिरु क'क्राझार एबा बेसिक ट्रेनिं सेन्टार क'क्राझारनि गोरायुंआ फोरोंथाय मिरुखौ फिन फोजौखां खालामनो बिटिआर सरकारनिसिम अनसुंथाइनि थाखाय खावलायहरदों। गोजामसिन फोरोंथाय मिरुफोरनि गेजेराव क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरुआबो गंसे, जाय मिरुखौ 1948 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बे गुदि फोरोंथाय मिरुनि गेजेरजोंनो गोबां गुन गोनां फोरोंगिरि महरै गायसननो हाबाय। बे फोरोंथाय मिरुआ दासिम 75 बोसोराव आगान होबाय। मख'नो गोनांदि बे गुदि फोरोंथाय मिरुखौ गोबाव समनिफ्रायनो गोदानै लुफामफिननाय जायाखै एबा फसंथानखौ सरकारनिफ्राय जेबो रोखोमनि फोसाबनाय जायाखै, जायनि जाहोनाव गोबां गोग्लैसोनाय थासारिजोंब्लाबो गोख्रों फोरोंथाय होबोगासिनो दं। गोलाव सम 75 बोसोर सिगांनो लुफुंजानाय फोरोंथाय होग्रा न'ब्लांफोरा आथिखालाव बायला-जिला थासारियाव दं। लोगोसे फोरोंगिरिनि गासै मोन 5 पस्टआबो खालि जानानै दं, जायनि जाहोनाव फोरोंथाय होनायाव गोबां जेंना सोमजिदों। बेनि अनगायैबो दासान्दि जुब जुब अखा हानायनि जाहोनाव फोरोंथाय मिरुआ लोमसावजानानै दं, जाउनाव दासान्दि फोरोंथाय होनायखौ दोनथ'नो गोनां जादों। बेनिखायनो बैफोर गासैबो थासारिखौ नोजोर होनानै गुदि फोरोंथाय मिरु क'क्राझारनि गोरायुं सोमदोन ब्रह्मआ आथिखालाव सोलोंथाइनि फारसे गोख्रों खामानि मावबाय थानाय बिटिआर सरकारनिसिम क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरुखौ फिन फोजौखां खालामनो अनसुंथाइनि थाखाय खावलायहरदों। मैया बिटिसि सेक्रेटारियेट लांगोनायाव महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बेखेवनाय जायो। क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि हाबजेननाय गेटनि लांगोनायाव फसंनाय हारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो गोबां बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बेखेवनानै आरोबाव बिटिसि सेक्रेटारियेटआ समायनासिन जानायखौ नुनो मोन्दों। गहपुर हालामनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ट्राइबेल सुबुंफोरनि आफादफोरा जयैनो भारत सरकारनि डेलिमिटेसननि सायाव जि नटिस एबा ड्राफ्ट फैदों, बेनि सायाव गहपुरनि ट्राइबेल माहारियारि आफादफोरा मोनसे सावराय मेल लादों। बे सावराय मेलनि गेजेरजों बुंदों, बेनि हेंथायै ट्राइबेल माहारियारि आफादफोरा सोमावसारगोन आरो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। जाय ड्राफ्टखौ इलेक्सन कमिसनआ खालामदों, बेयो जोंनि गहपुरनि ट्राइबेल सुबुंफोरनि बेरेखा।
डेलिमिटेसननि गेजेरजों समस्ति बारायनाय एबा फोसाबनायनि गेजेरजों गामिफोरखौ दानख'दों आरो ट्राइबेलफोरखौ मोननै बाहागो खालामदों। मिसिं सुबुंफोरखौ राजा लामानि खोला फारसे दोनदों आरो बर'फोरखौ साहा फारसे दोनदों। लोगोसे सानजा लखिमपुर जोबथारनाय बर' सुबुं थानाय सिमासिम गासैबो बर'फोरखौ लानानै बिहाली समस्तियाव दैथायहरदों। बेखौ रावबो सहायनो हायाखै। बेनि थाखाय गासै ट्राइबेल माहारियारि आफादफोरा सोमावसारगोन होननानै मिथिहोदों। लोगोसे गोजौ खुंथाइ गोहोनिसिमबो बेखौ फोसाबफिननो खावलायहरनाय जागोन आरो खम समनि गेजेरावनो बे ड्राफ्टखौ आसाम सरकार आरो इलेक्सन कमिसनारनो डेलिमिटेसननि सिमाखौ फिन दाफिननांगौनि थाखाय मेम'रेन्डाम गथायफिननो थांखि लादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।